खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबि रानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। लामानि जाब्रबथायजों जायगायावनो सानै बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। तामुलपुरनि बाङालिपारानिफ्राय फैबाय थानाय समावनो गंसे गारिया बिथांमोननि मटर साइकेलाव सौख्रांदों, जायजों बिथांमोनहा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि मुङा गणेश बर' आरो सन्जीब बर'। बिथांमोनहा अदालगुरि टेंकी बस्तिनि थागिबि आरो भेरगाव दिमाकुसियावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोन्दों। तामुलपुरनि बाङालिपारानिफ्राय फैबाय थानाय समावनो भेरगावनि दिमाकुसियाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों गणेश बर' आरो सन्जीब बर' मुंनि सानै सुबुङा। दिनै 29 नभेम्बर बारग' एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि थाखाय सुप्रिम कर्टआव दिनै बेल हियारिं दङ। बिथाङा जाहाथे उदां जानो हायो बेनि थाखाय मैयानि सानाव ममबाति फोजोंनानै आर'ज गाबनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि आमटेका ओनसोलावबो ममबाति सावनानै हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। पर्बतजरा जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि बानजायनायावबो मंगला जरानि गेवलां गेलेग्रा फोथाराव 1000 केन्डेल फोजोंनानै आर'ज गाबनाय हाबाफारि बानजायदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलावबो ममबाति सावनानै आर'ज गाबनाय हाबाफारि बानजायदों। थिग बेबायदिनो बिश्वनाथ जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि, क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आरो तामुलपुर जिल्लायावबो केन्डेल फोजोंनानै आर'ज गाबनाय हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि आमटेकायाव बारग' एनडिपिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लानानै ममबाति फोजोंनानै गाव गावबागावनि धोरोमनि गेजेरजों आर'ज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। रन्जन दैमारिया उदां जागोन, बिथांनि दैदेननायावनो बर' हारिया खौसे जागोन आरो गासैबो अलखदखौ सुस्रांफैगोन, बेनि सायाव फोथायनाय दं होननानै बुंथिदों बिथांमोना। एनडिपिखौ बिएसएफ समनिफ्रायनो आमटेकानि रायजो राजाफ्रा मोनबोदों। 1973 मायथाइनि 7 अक्ट'बराव गुबुन हारिनि गाग्लोबनायनिफ्राय आमटेकानि बर' रायजो राजाफोरखौ एनडिपिआनो रैखा खालामदों, बेखौ जों बावनो हाया होननानैबो बुंथियो आरो 54,000 बिघा हानि मादाव 20,000निफ्राय लानानै 25,000 बिघा हाखौनो मोनफिननो हादों, जेराव बर'फोरा उदाङै आरो गोजोनै रायजो जागासिनो दं। बेफोरखौ आमटेकानि रायजो राजाफ्रा बावगारनो हाया होननानैबो बुंथियो। लोगोसेनो आमटेकानि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायावबो एनडिपिआ हारिखौ बोखांनायनि मुङाव गोबां खामानि मावबोदों। बेनिखायनो रन्जन दैमारिनि उदांनि थाखाय बारग' एनडिपिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो केन्डेल फोजोंनानै आर'ज गाबदों होननानै फोरमायथिदों। क'क्राझार जिल्लायाव मेलेरिया गोसारनाया बांदों। मेलेरिया गोसारनायखौ नोजोर होनानै आसामनि केबिनेट मन्त्रि केशव महन्त बिथाङाबो नुजाथिहैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानि लुंसुं ओनसोलाव मन्त्रि केशव महन्तआ नुजाथिहैदों। बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, इएम अरुप कुमार दे बिथांमोनहाबो नुजाथिहैदों। खोदोमगुरि प्राइमारि आरो एमइ स्कुलाव इमार्जेन्सि मेडिकेल केम्प फाथिनाय जादों, जेराव डक्टरफोरजों लोगोसे मेडिकेल स्टाफफोराबो ओनसोलनि थागिबिफोरनि मेलेरियाखौ टेस्टिं खालामदों, जेराव सानसेयावनो अदेबानि मैयानि सानावनो 160 सुबुंनि देहायाव टेस्ट खालामनायाव 46 नि देहायावनो मेलेरिया मोननाय जादों। नाथाय माखासे सुबुंफोरनाव मेलेरिया मोनदोंब्लाबो बिथांमोननि देहायाव जेबो लोमजानाय गैया। बिथांमोननि रेजिस्टेन्ट पावार अदेबानि बेरामजों जुजिनो हानायनि गोहोआ गोबां थानायनि थाखायनो बिथांमोनहा जेबो लोमजायाखै। नाथाय गोबां सुबुंनि देहायावनो मेलेरिया मोननाय जादों आरो मेलेरिया बांनायनिफ्राय बांलांगासिनो होननानैबो फोरमायथिदों। बे ओनसोला हाग्रा ओनसोल जानायनि थाखाय सोरखारि देहा फाहामसालि आरो सोरखारि फसंथानफोरबो बेयाव गैया। बेनिखायनो बिटिआर सोरखारा जाहाथे टेम्परारि न' बानायनानै होयो, जाहाथे बेयाव डक्टरफोरजों लोगोसे स्टाफफोरा थानानै टेस्टिं खालामनो हायो आरो थोजासे मुलिखौ दैथायहरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों मन्त्रि केशव महन्तआ। बे ओनसोलाव 1200 मुस्रिबो हरनाय जादोंमोन, नाथाय बे ओनसोलनि सुबुंफोरा मुस्रि खोंनायनि हुदा गैया होननानैबो फोरमायथियो। मुस्रि हरोब्लाबो बेखौ ना सारनायावसो बिथांमोना बाहायो। बेनिखायनो बे ओनसोलनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे मेलेमजिबिफोर आरो आदिबासि फरायसा आफादफोरा जाहाथे रायजो राजाफोरखौ बुजायो आरो मेलेरियानि सायाव सांग्रांथि होयो, बेनि थाखायबो खावलायो मन्त्रि केशव महन्तआ। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बोसोराव 256 सुबुंनि देहायाव मेलेरिया मोननाय जादोंमोन, नाथाय बे बोसोराव 2000नि गोबां सुबुंनि देहायाव मेलेरिया मोननाय जाबाय आरो थांनाय 10 सानावनो 7 सुबुङा मेलेरियानि थाखाय जिउ खोमानो गोनां जाबाय। मबाइल बाहायनाया जोंनि समाजाव बेसेबां गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं बेखौ बांद्राय बुंनांगौनि गोनांथि गैया। जों नुनो मोनो रायज्लायनो रोंस्लाबै उन्दै उन्दै गथ'साफोरनि आखायावबो मबाइल होयो, जाय उन्दै गथ'फोरनियाव गोबां गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दङ। मेगनजों लोगोसे ब्रेन आरो देहायाबो लोरबां जालाङो बांद्राय मबाइल नायोब्ला। उन्दैथार गथ'फोरनि अनगायैबो
स्कुलाव हाबनाय उन्दै उन्दै फरायसाफोराबो बा गथ'साफोराबो आथिखालाव ससियेल मिडिया जेरै फेसबुक, इन्स्टाग्राम, लाइकिट, टिकटक बायदि बायदिखौ बाहायनायखौ जों नुनो मोनो। बेफोरखौ होबथानो थाखाय अस्ट्रेलिया हादरा राहा लाबाय। 16 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ'फोरा दानिया बाहायनो हानाय नंला ससियेल मिडिया जेरै फेसबुक, इन्स्टाग्राम, टिकटक बायदि बायदिखौ बाहायनो हानाय नंला। 16 बोसोर बैसोनि उन्दैसिनफोरा ससियेल मिडिया बाहायनायखौ बेन खालामबाय अस्ट्रेलियायाव। 16 बोसोर बैसोनि उन्दैसिनफोरखौ जाहाथे इन्स्टाग्रामनिफ्राय लानानै फेसबुकनि बिगोमा मेटाया लगइन खालामनो गनायथि होआ बेनि थाखाय बिथोन होनाय जाबाय आरो जुदि आयेनखौ फालियाबा $49.5 मिलियन सिमबो जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै फोरमायथिदों। 2025 मायथाइनि जानुवारि दाननिफ्रायनो बेयो जागायजेनसिगोन। गिबियाव ट्रायल मेथडआव लानाय जागोन नाथाय बेखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुङै बेन खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों। अस्ट्रेलिया हादराव लाबोनाय बे आयेनखौ गथ'साफोरनि बिमा-बिफाफोरा मदद होदों नाथाय चाइल्ड राइट्स ग्रुपफोरा हेंथा होदोंमोन। दा बावैसो सिगां पल लानाय बायदिब्ला अस्ट्रेलियानि सुबुं सानखोनि 77% अस्ट्रेलियायाव लानाय बे थांखिखौ मदद होदों। दा अस्ट्रेलियायाव 16 बोसोर बैसोनि उन्दैसिनफोरा ससियेल मिडिया बाहायनायखौ बेन खालामनो गनायथि होबाय। उप्रा विधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय आसामनि साबा एमएलएफोरा दिनै समायखिराखौ लागोन। सिडली बियाबनि गोदानै देरहासारनो हानाय UPPLनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथांजों लोगोसे बङाइगाव बियाबनि एजिपि राजखान्थि दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय दिप्तिमय चौधुरी, सामुगुरि बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजेपिनि बिजाथि दिप्लु रन्जन शर्मा, बिहाली बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजेपि दोलोनिनो दिगन्त गतवाल आरो धलाई बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजेपिनि निहार रन्जन दास बिथांमोनहा दिनै समायखिराखौ लागोन। बिथांमोननि अनगायैबो मैयानि सानाव झारखन्डनि गिबि मन्थ्रि हिसाबै हेमन्त सोरेन बिथाङा समायखिराखौ लाबाय। झारखन्ड मुक्ति मर्चानि दैदेनगिरि हेमन्त सोरेनआ 4थि खेबनि थाखाय मैया झारखन्डनि गिबि मन्थ्रि हिसाबै समायखिराखौ लाबाय। गभर्नरनि नुजाथिनायाव बिथाङा समायखिराखौ लादों जेराव इन्डि एलायन्सनि भारतनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों जेरै राहुल गान्धीजों लोगोसे कंग्रेसनि प्रेसिडेन्ट मल्लिकार्जुन खारगे, सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी, आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अरविन्द केजरीवाल, समाजवादी पार्टीनि अखिलेश यादव बिथांमोनहाबो मैयानि सानाव बाहागो लादों। रांचीनि रादाब ग्राउन्डआव बिथांमोननि नुजाथिनायाव झारखन्डनि गिबि मन्थ्रि हिसाबै हेमन्त सोरेन बिथाङा 4थि खेबनि थाखाय समायखिराखौ लादों। झारखन्डआव जेजेएमजों दैदेनजानाय एलायन्स सा 81नि मादाव सा 52आनो देरहासार जानो हादोंमोन आरो बेयो बिथांमोननि मोनसे गेदेर देरहासार जानो हानाय। झारखन्डनि अनगायैबो प्रियंका गान्धीआबो लकसभानि एमपि हिसाबै मैयानि सानाव समायखिराखौ लादों। फोरमायथिनो गोनांदि गान्धी नखरनिफ्राय 3 सोद्रोमाफोरा बे समाव लकसभानि एमपि जानानै दङ। सोनिया गान्धीजों लोगोसे राहुल गान्धी आरो दा प्रियंका गान्धी बिथाङाबो लकसभानि एमपिनि समायखिराखौ लाबाय। केरालानि वायानाडनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेदोंमोन बिथाङा जेराव 4 लाख फारागथिजों देरहासार जानो हादोंमोन प्रियंका गान्धीआ। बेंगल साइक्ल'न अदेबानि गिदिंनाय बारा श्रीलंकायाव गोबां गोहोम खोख्लैनायनि उनाव जोंनि भारत फारसेबो फैगासिनो दङ। तामिलनाडुजों लोगोसे अन्ध्र प्रदेश, पुडुचेरी बेफोराव गोबां गोहोम खोख्लैनो हागौ। गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। इन्डियान नेभिनिफ्रायबो सांग्रांथि फोसावदों। लैथोफ्राव ना हमनो थांनाय सुबुंफ्रा जाहाथे गिदिंबोफिनो बेनि थाखाय खावलायदों। ओजोंहाय बेंगल साइक्ल'ना बा गिदिंनाय बारा श्रीलंकायाव गोबां गोहोम खोख्लैदों जायजों दासिम 12 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाखाबाय। श्रीलंकानि डिजास्टार मेनेजमेन्ट सेन्टारनि रिपर्टनि बायदिब्ला गोबां बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव 3,35,115 सुबुंफोरखौ गुबुन रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनो गोनां जादों आरो गोबां बारहुंखा आरो अखानि जाहोनाव फ्राय 200सो न' बांफोरानो खहा जाखाबाय। दा बे गिदिंनाय बारा तामिलनाडु फारसे फैगासिनो दङ। बे साननैसोआव अदेबानि दिनै आरो गाबोन तामिलनाडु आरो पुडुचेरीनि माखासे ओनसोलफोराव गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनो हागौ होननानै सांग्रांथि होदों। फोरमायथिनो गोनांदि बेंगल साइक्ल'न अदेबानि गिदिंनाय बारा श्रीलंकायाव गोबां गोहोम खोख्लैदों। सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रानो न' बां गैजायै जानायनि अनगायैबो आबाद फोथारफोरावबो गोबां आबादानो बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो
कम्पिउटार पेक'नि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों